खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जमदुवार सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाफुंनाय हाबाफारि खुंफुंदों। सराइबिल जमदुवार सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाफुंनाय हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल जमदुवार सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव जमदुवार सिनियर सेकेन्डारि स्कुलनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गोजाम आफादखौ सिफायनाय जाबाय आरो गोदान आफाद दाफुंनाय जाबाय। दिनैनि बे गोदान आफाद दाफुंनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जमदुवार सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गोदान आफादगिरि महरै जमदुवार बियाबनि एमसिएलए उइलियाम नार्जारिखौ सायख'नाय जाबाय। बे गोदान आफाद दानाय हाबाफारियाव एमसिएलए उइलियाम नार्जारिया गोदान आफादगिरि महरै सायख'जानानै खौरांगिरिनि गेजेरजों जों मोनफ्रोम खामानिखौ खौसेयै मावब्ला जेबो खामानियानो जाफुङालासे थाया। बेनिखायनो आं फोथायोदि गोजाम आफादा जेसेबां मावदों बेनिफ्राय आरोबाव मोजांसिन खालामलांनो थाखाय नाजागोन होनना फोरमायथियो। दानिया फैदो गोदानै आफादगिरि महरै सायख'जानाय एमसिएलए उइलियाम नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायबावखो जों मिथिना लानि। निश्चय दिनैहाय अक्ट'बर दिनै 30 तारिख आरो बियो जाहैबाय जमदुवार कलेजावहाय दिनैहाय गोदान गुदि दिनै दानाय जादों आरो बे दानायानो जाहैबाय बावैसो सिगां बिटिसि जे गोदानै सरकार दानाय बे सरकारनि नीति बादियै सिगांनि जेसेबांखि बडिफोर दङ बेखौ गासैबो डिजल्भ जाजोब्बाय। बे मथेनो नैबे जमदुवार कलेजखौ माब्रैबा जौगाहोलांनो हायो जिहेतु एसएनबिसिनि दुवारैहाय कलेजफोरा जौगालाङो आरो कलेजा मोनसे डेभेलप फारसे थाङो। थिग बेबायदिनो सिगांनि जेखिनि बडि दंमोन बे बडिखौहाय डिजल्भ खालामनानै दिनै गोदान बडि दाबाय आरो बे गोदान बडियावहाय दिनै आंखौनो आफादगिरि हिसाबै दिनैहाय बे कलेजनि आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुवेलफोरा आंखौ सायख'बाय। दा बेनिखायनो आङो गोदान दिनै बे ओनसोलनि बा जेसेबांखि इन्टेलेक्सुवेलफोर दङ जोंनि बे साइडनि आरो जोंनि जे मोनसे टीम बडिनि साफ्रोमखौबो आङो बेखौनो खावलायगोन जे जोङो खौसेयै जोङो आवगायलाङि आरो खौसेयै जुदि मावोब्ला खुनु खामानिया जायालाबा थाया। बेनिखायनो आङो फोथायदों जे बे गोदान बडिया सिगांनि जे गोजाम बडि बे जेसेबां मावदों बेबायदिनो जोङो बेनिफ्राय आरो साबसिन मावलांनो हायो नामा बे नाजानाया आङो आरो जोंनि टीमा अरायसम थागोन।